दाउला खासि मेदामना ओइ दिलायाव मोजांखा मेदामा नै आयौ मेकआप फुननानैसो ओंखारहोनांगौमोनहाय स्टेन्ड होबाय थानो बाबाय आङो ओमफ्राय नै उनाव माबा दङ दोनग्रा माने जगसो दं आरोना बेयावसो दोनबाय आङो ओमफ्राय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय निउ इयारनि नोंथांमोनजोंहाय हेपि निउ इयार सिगाङावनो ओमफ्रायहाय दिनै एसे प्रग्राम दं आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय बबेयाव प्रग्राम जागोन जानाय लोंनाय दावबो दं दिनै थारमाने आं बेयावनो थांनो ओंखारदों ओमफ्राय रावबो नङा न'निफ्राय नङा आंसो हारसिङै ओमफ्राय दा बबेयाव जागोन नोंथांमोनाबो दिन्थिलांबाय थागोन आङो होमबा जायफोर चेनेल दं ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्रायहाय नै बिराद गगासो मोनबाय आङो माने अयथासार फुङावनो सिखारनानैहाय न'आव आरि सुस्रांजोब्बाय ओमफ्रायहाय नै दुगैस्रां लोबस्रां फुजा होबाय आरिबाय दा ओंखारबाय आरोना थांनो आङो नै गानबाय दख'ना गानदों ओमफ्रायहाय नै फुराना दंलाबायोमोन ब्लेजार गगा मोननाया जालाहाय नै ब्लेजार फुराना दंलाबायोमोन नै गानबाय ओमफ्राय नै आइ दानाय इन्दि सि प्लेननो ओमफ्राय आगर एरनाय माबानाय नै बेयावहाय जिङावहाय ओमफ्राय आं मुजासो नागिरना मोनासै एफा गुसुआवहाय मुजा दं बेयावहा आयौ मुजाया बिदिसो एकदम नुसारलायनाय माबा गैया दस्रा गैया गोसोमफोर बेबो माबा खाना गुदुंना बैबो बबे आं बायनानै लाबोनाया दाख्लि बायनानै लाबोनाया अबहाय गुदुं दं अबे गुदुं बियो बे गानजाबाय सोरबा सेन्देलाव होमबालाय गैखाया बाव सोजोबबायदां सोजोबनायसिगोनहाय आंनो जरानैसो फैखादों दा मा बाय बाय होनदो औ दे दा गेलेदो दे दसे थानानै मिथिबाय दैयाव दा गेलेदो खोनाबाय मेगना हाबबाय आइ मेगना हाबबाय उखुन्दैया नै ओंखारबाय नै थान्दा थान्दा एकदम गुसु बार बारलायलाय थांबाय थानोसै दाबा खयथायाव जमा जालायो जायखिजाया नै आंबो लेट जाखाबायसो आंहाथ' जाखाया टाइम मथे सब समाय बिदिनोसै दाबो दा हंनाय सफैबाय जोंहा दा खाथियाव थांसै बेनोमोन बेयावनो जायगाया जोंना जानांगौआ पिकनिकआ बोरो है खेवनोबो हाला मारै खेवोथाय ए रोंलाय लाङाहाय नै आयौ बार फैदों क्लासबो जागासिनो ओइ क्लासआ माला गगोन नोंसिना हा क्रिपस माला गयो 3थासिम ए नै खामानि मावनोसो लाबावदों गाबोननो गानथारोनो बेखौबो नै औ गाबोननो गानथारोनो ओमफ्राय हागोन ना हालाथाय आं मिथिला नांथारगौनो जेरैखि जाया आङो नैबे मानसिनो सुना हरखाबायमोन ओमफ्रायहाय दानाहाय आंहाबो मा नाम्बारखौ 36 होखादों बियो दाना बेनि कालारखौल' बिराद टारगेट लाबाय थाबाय आङो उमुक कालार नांगौ होननानैहाय दाना मा जाखो थाङै थुङै नाम्बारखौ बावनानै 36 बिनिया 34खौ लाना फैबाय सुबायबो बिराद सुबायबो उनाव लांनानैसो नायहैबाय हामा आब' होनहरबाय दाना नांथारगौ आरोना बेनो गाबोन गानथारगोननो निउ इयारनि औ निउ इयाराव ख्रिस्टान नालाय देरहाबोना अयथासार हाखु दाखु बयबो खालि ख्रिस्टमासनि होननानै थांजोब्बाय सिंस्रि सालायजोबो अयथासार सिंस्रि सायो सिंस्रि साजोबो सानसे आरो मेगना मोजाङै नुलायलायो बांद्राय नायबाय थानानै औ आंहाथ' मोनायावबो खालामनाय जायो एखमबा औ औ जाखाया सानाव जानायनि सिगां मावग्रोबाय थाग्रोसै बेखौहाय दा एग्जाम सोलिगासिनो दङ ओमफ्राय बेनि उनावहायसो जानाय लोंनाया जागोन आरोना गथ'फोरनि एग्जाम सोलिगासिनो दङ ओमफ्राय दा
टाइम जाबासो जानायफ्रा दा खाथियाव देखायनो हासिगोन आङो गुसुआ नोंहाथ' माबा स्कुटिजों फैनाया औ खाथियाव फैबाय जोङो मोनाम सुगोरनो जाखो ना माखो सोङैनो हो औ नोंखागौना नै दैसा खाथि खाथियाव दंखायो औ मा संखो नायनोसै र' आयौ माथो बेदरानो मोनाखै दाबो औ मेदाम नायफैग्रोबाय जोङो मेदाम नायफैग्रोबाय जों मेदाम मेदामखौ खेबखाबाय आङो नै मोसानांगौ नामा जों औ ना मेदाम मोसागोन दे मा संदोंथाय ए नै थारुन जहल ना ए संगासिनो औ ए नै बियो नाफाम ए आयौ नै नाफाम बर'नि ओंख्रि थाखानांगौ दाउला खासि बियो दाउला खासि बे एवनायनो ना मेदाम औ औ फ्राम फ्राम होनसै मेदामा होखावखायो नै जोंना औ औ मोदोमजोबखाबाय नाफामा मा होदेरदों सामब्राम बानलु एकदमबारे औ औ जोंना मस्ला मस्लि बारा गैया ओमफ्राय गोथावा बारा होनदों गोथावा बारा मा मोनखो मेदाम माबा मोनबाय नारजि दोलो मोनबाय ए नारजि मोनजोबबाय मोनबाय औ दाउ मेजेमजों संनाय मोनबाय आयौ मेरलाथार आइटेमा मेजेमजों संनाय मोनबाय औ अमा मोनबाय मेरला मोनबाय मोननाया दा नायसै जोङो बिबु बिला बिखा जोबखाबाय आरो बे लाफा मैद्रु नोंबो नागिरफैदों हा नै बिबार बागाना नै बिसोरखौसो एसे नायनोसै आं मा रेडि खालामखो मा रेडि खालामगोन नायहैदो औ आयौ गय फाथैनि रेडि बेयाव दा जाखांबा जानायनि मेदामना मा दाउ दङ जाखो आयौ दाउबा नै नै जोंना सासे मिसाबो संबाय नाफाम दोलो निउ इयारखौ नाफामजों नारजिजों माबा मा होनो गोजाम बोसोरखौ बेजों जोंहा बिदाय होनोसै माबा फिसा फिसा खेबखां मोनजागोन बेखौ नै बेफ्राव मा दङ दा नुजोबगोन र' ओरैजों जों बांद्राय गोबाव थानोबो हाला एसे जागोरसै नै संनाया संगासिनोसो बे मेदामानो जोंनि डिरेक्टर सारनि मेदाम दाउला खासि मेदामना ओइ देलायाबो मोजांखा मेदामा नै आयौ मेकआप फुननानैसो ओंखारहोनांगौमोनहाय बे मेदामखौ मेकआपसो फुननो नांगोन फिल्टार होजोबनांगौ आयौ नायनो माबा बिबु बिला बिबु बिथै जागोन जाबाबो जाख'लायनो हायैसै आइटेमानो ओरैबायदि बुरजा दङ ओरैजोंहाय गासिबो नै बे मोनफा अयथासारजोब दाउला खासिनो माबा खासिनो मारै लायो दे लादो ओरैनो गोदाव भिडिअ'सो लानो नांबाय थैखाबाय नोंनिफ्राय लाग्रोसै
जों ओंखाम जानो नेदों ओंखाम जानो नेदों जोंहा ओमफ्राय हनै ओरैबो माखासेफोर दङ नेगासिनो नैलाय बै बेन्सखौ लांसैब्रा ओरै नायवनायखौ देखायसां नायनायखौना आं ग्लासजों लांलै गैला नोंसोर अरे खाजि रानग्रोजोब्बाय दाउ खाजि ना फ्राय गोरान जाग्रोबाय ओंखाम जाथ'वाखै दाबो ओमफ्राय आंना लांदांनै आंहा निरामिससो सादुसो जाबाय आंबो फैगासिनो जाग्राफ्रा नै लाब्रा ओंखाम जाबाय जोंहा जाग्रोसै जोङो थांनांगौआ आंहाबो लाब्राफोरखौ गोथाव मोनथारो हाबानि लाब्रा बिदि अनलाबो सौबावबायसो मैद्रु ए औ अनला गोजाना बियो ए औ थांबाय बियो औ खाजि जानानै थांबाय थालिर ना थालिर फस्ला ए थालिर फस्ला अ नै गान दामना होगुलायबाय नारजिबो दंबावोसो नारजि निरामिस नारजि बेदरजोंबो दंदां ना नै आंना जोबबावबायसो आरो जा लाबावनोसै आङो बेहा बेदरनि नारजि नामा ए नांला बेखौ नांला औ निरामिससो लाब्रासो नांबावगौ आंनो औ गियोसो आंथ' बिदिखौ गोरलैसो ना माबा जानाय ना औ फैयाखै ना मैग्रोमो एखमबा जाखांबाय नै जाबावनांगौ दङ जादों जा औ जाखांजोब्बाय जोङो जानाया जाजोबनो हायासै गासिबो जोङो बेलासि फैलायबाय नै सफैनाया दासो सफैदों पासथा जालायलायबाय लास्ट ट्रिपसोमोन गारिया मोनलामोन निजिरा खिथाहरनानैसो ओमफ्राय जानायफ्रा आयौ खेबबोजोबनोसो हायासै आंनाबो जानाया निरामिसखासोमोन नालाय ओमफ्राय दाना हाखु दाखु फैनांगौआबो ओरै खेबबोजोबनो नंदोंमोन आङो मा आइटेम दङ जानाय समावथ' मोनजोबाखैमोन नालाय उनाव जाखांबा खेबनोसै सानबाय ओजों हाखु दाखु फैनांगौआनो दाना खेबबोजोबनो मोनासै ओमफ्राय जानायखौ खिथानोसै आङो मा दंमोन माबा अमा मोदोम एवनाय ओमफ्रायहाय आरो अमा बिबु बिला बिखा बिथै एवनाय ओमफ्राय दाउला खासि एवनाय दाउनि आथिं एवनाय ना फ्राय अनलाजों माबाजों थालिर फस्लाजों ओमफ्राय लाब्रा दङ नारजिजों अमाजों नारजि निरामिस दङ ओमफ्रायहाय थादुन निरामिस थादुन जहल ओमफ्राय थादुनजों नास्रायजों आयौ आरो मा दंबावोमोनथाय नाफाम दङ आइटेमानो जोबनो गैयै आइटेम बे गासिबो सारनिफ्रायनो बे सारानो जोंनि UN एकाडेमिनि डिरेक्टर सार बेनो गासिबो बेखौ खालामनाय जाबाय आरोना थेंक इउ स' माच सारनिसिम बेनि थाखायहाय दिनैनि ब्लगाबो एसेयावनो दोनथ'नोसै आङो नै आंबो फ्रेस जानोसै सासेया उन्दुनानैसो दं नै बाजानानै दङ लोथो उन्दुनानै दङ बेलासिबायबो ना बेखिनियानोसै होमबा दिनैनि ब्लगा नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसै बाय बाय थेंक इउ फर वाचिं